सार दिनैनि जे हाबाफारि लानाय जादों बियो मानि थाखाय लानाय जादोंमोन आरो बेखौ जों नुदों गोबां जायगायाव लानाय जागोन बिनि गुबै जाहोना जोंनि दिनैनि बे हाबाफारिया उद्देश्यआनो जाबाय भारतीय जनता पार्टी दिनै जोंनि बिटिसिआव भारतीय जनता पार्टीआ जेनोखि फैगौ जेनोखि बाइ इलेक्शन बे बाइ इलेक्शनावहाय जाहाथे जाय बिजाथिया जोंनि बे 28 नं समस्तियाव केन्डिडेट जाना फैगोन बा बिजाथि जाना फैगोन बेखौ देरहाहोनो थाखाय जोङो जोंनि बे जुमदार समस्तिनि मोनफ्रोमबो बिसिडिसि आन्डाराव थानाय बुथ कमिटि बे बुथ कमिटिखौ सक्रियता आरो मुजुबुत बुथ कमिटि खालामनो थाखाय जोङो दिनै बे मिटिंखौ लिंनाय जादों आरो बे बुथ कमिटिजोंनो जोङो मोनफ्रोमबो बिसिडिसिआव जेनोखि जोंनि शक्ति केन्द्र इनचार्ज दं आरो लोगोसे बिसिडिसि हिसाबै मेम्बार दङ बेफोरखौ लानानै जोङो जोंनि बे बुथ कमिटिखौ मुजुबुत खालामनो आरो जेनोखि फैगौ बे बिधानसभा बाइ इलेक्शनखौ जोङो जय जुक्त खालामनो थाखाय जोङो बे टारगेटखौ लादों आरो बे मिजिंखौनो जोङो दिनै मावफुंनो थाखाय मोनफ्रोमबो बिसिडिसिआव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो सार जों जिहेतु खोनानो मोन्दों बिजेपि राजखान्थि दोलोआ 28 नं बियाबावहाय बिजाथि फसंनाय नङा आरो इउपिपिएलआ फसंगोन होननानै दा नोंथांमोना बिजेपि हिसाबै बिजाथि फसंजानो लुगैयाखैमोन नामा जोङो बेखौ जोंनि बिजेपि दोलो हिसाबै जोङो पार्टी हिसाबै जोङो बेखौ गोजौनि निर्देश बादियै जोङो हाबाफारिखौ मावगासिनो दं केन्डिडेटआ बा बिजाथिया जायखौनो हरा मानो बा इउपिपिएल दोलोआनो हरा मानो बा बिजेपिआनो हरा मानो जोंना टारगेट बा मिजिङा जाहैबाय केन्डिडेटखौ देरहाहोनाय आरो केन्डिडेटखौ जोङो जय जुक्त खालामनानै जोङो बे हाबाफारिखौ लानानै जों दिनै बे बिसिडिसिआवहाय आरो शक्ति केन्द्र इनचार्जखौ लानानै बुथ कमिटिखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावगासिनो दं आरो दिनैनि हाबाफारिया बबे जायगायाव जागोन दिनै जोङो मोनबा बिसिडिसि एरियायाव लादों फार्स्टआव जोङो दिनै बारजाबिल बिसिडिआव जों लाबाय बिनिफ्राय दा नेक्स्ट सानजौफु समाव जोङो बरफुर बिसिडिसिआव लागोन आरो मालागुरि बिसिडिआव जाखांबाय आरो बेनिफ्राय जारागुरि आरो गलादाङि बिसिडिसिआव दिनै बे हाबाफारिया जागोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जयनिं हाबाफारिबो लाफानाय जादों जोङो बिसेस जयनिं हाबाफारिखौ जों बेवहाय लाफानाय जायाखै मानो होनबा बियो दलिय भाबेसो आल'सनामोन नालाय दा बे हिसाबै जोङो जयनिं प्रग्रामखौ जों लाथ'वाखै जयनिं प्रग्रामखौ जोङो साननैसोनि उनावनो जों लानायनि थाखाय जों हाबाफारि लागासिनो दङ मोनफ्रोमबो बिसिडिसिआव आरो बे बिसिडिसिआव जयनिं प्रग्रामा जाफुंगोन आरो बिनि टारगेटखौबो जोङो लागासिनो दङ हाबाफारि टाइम मथे सार गसाइगाव हिसाबै नोंथांमोननि मोनदांनायाव दासिमाव बिजेपि राजखान्थि दोलोआ बेसेबां गोख्रों जानानै दं बुंनो थाङोबा जोङो जोंनि गसाइगाव 28 नं बियाबाव दा बिजेपि दोलोआ जोङो गावनि बर' हारिखौ लानानै माखासे गुबुन हारिखौ लानानै जोङो बांसिन जों बुंनो हायो बिजेपि दोलोखौ दानि फैगौ 28 नं समस्ति उपनिर्बाचनावहाय जोङो बिजेपि दल हिसाबैहाय जुदि नायोब्ला जोङो फ्राय बिजेपि दल हिसाबैहाय बहुत मजबुत जालांनायखौ जों नुगासिनो दङ फारियैहाय नायोबा दिनैनि मिटिंखौनो जोङो नुनो मोनो थांनाय बारावहाय बिजेपि हिसाबैहाय बारजाबिल बिसिडिसिआवहाय माने बहाय 10टा भट मोननायनिबो बहाय मोनसे जोंहा थिरांथा गैयामोन दा दिनैहाय बहाय नुदों जों बिजेपि दल हिसाबैहाय बहाय जोंनावहाय गैयाब्लाबो बहाय 150 जननिया जोङो मोनसे बुथ कमिटि जोङो रिचाबलनि जोङो बहाय रायलायलायनाय जोंहा प्रग्राम जादों आरो दा गतिके फैगौ इलेक्सनावहाय गोजौनिफ्राय केन्डिडेट हिसाबैहाय जायखौ सायख'ना हरगोन जों बिनि हयानो जोङो खामानि मावगोन होननानैहाय जों बहाखौ साननानै दं आरो